खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। दिनै 27 अक्ट'बर 2025 आरो दिनै छठ पुजानि गोथार फोरबोजों लोब्बा दं। बबे राशिफोरा सान मोदायनि बोर होनो थांगासिनो दं आरो बबे राशिफोरा एसे सांग्रां थानांगोन? फै जों मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम गासै 12 राशिफोरनि थासारिखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो सब्सक्राइब खालामनो दाबाव। मेष राशि सोमोन्दोफोर आरो मोजां मोननाय सोमोन्दोनि गासै फिसा गिदिर जेंनाफोरखौ सुस्रांनायनि सम जाबाय। नोंथाङा सिगांग्रो लानांगोन। जिउ राहा जिउ राहायारि बिथिङाव नोंथांनि दिन्थिफुंनाया जोबोद मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोननो हागोन। रांखान्थियारि राङारि थिरांथा लानाय समाव जोबोद सांग्रां जा। रां थिसननायनि सिगां मोजाङै नायबिजिरसंनायनि गोनांथि दं। सावस्रिजों सोमोन्दो गोनां माखासे फिसा-फिसौ जेंनाफोरा नुजाथिनो हागौ। गावनि सानफ्रोमबोनि मावखान्थि आरो जानायनि आदारनि सायाव गोसो हो। वृषभ राशि जौगाथाय दिनै दावगानाय आरो गावारि जौगानायनि सान जागोन। नोंथाङा सिगांनिख्रुइ साबसिन मोननो हागोन। मोजां मोननाय नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआ रायज्लायनायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। केरियार नोंथाङा नोंथांनि केरियाराव मोजां दावगानायखौ नुनो मोनगोन। लोगोफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। राङारि सानथांखि रांनि बेलायाव सांग्रां जानानै जायखिजाया सानथांखि ला आरो खरसानि सायाव नोजोर लाखिनाया गोनांथार। मिथुन राशि सोलायनाय दिनैनि साना नोंथांनि जिउनि गुबुन गुबुन बिथिंफोराव गोनां सोलायनाय लाबोनो हागौ। सानस्लाबै खाबुफोरनि थाखाय थियारि जाना थानाया गाहाम। गोसो मोजां मोननाय, केरियार, रां एबा सावस्रि गासैबो सोलायनायखौ उदां गोसो आरो गोसोजों आजावना ला। बेयो नोंथांनि थाखाय गाहाम जानो हागौ। कर्क राशि सावस्रि मोनसे सावस्रिनां आरो समानथाय गोनां जिउ खुंनायखौ आजावना ला। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो आरो नाङै नारसिनथायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम जागोन। केरियार नोंथाङा गोसो गुदुं खाबु एबा गोदान जेंनाफोर मोननो हागौ, जाय नोंथांनि गोहोखौ बांहोगोन। मोजां मोननाय मोजां मोनलायनायनि बेलायाव मोनसे सोमोनांथाव एबा नोंथांनि सोमोन्दोखौ गोथौसिन खालामनायनि आसा खालामनो हागौ। सिंह राशि बेयो मोनसे मख'जाथाव सोलायनाय आरो जौगानायनि सम। नोंथाङा जिउआव मोनसे गोदान दिथा मोननो हागौ। केरियार नोंथाङा नोंथांनि केरियाराव मोजां सोलायनाय नुनो मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान बिबान मोननो हागौ। रांखान्थि रांनि बेलायाव सांग्रां जा आरो जायखिजाया गिदिर खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। कन्या राशि दिनैनि साना गोजोनथाव जागोन। गोसोआ खुसि आरो गोजोन थागोन। सोमोन्दो माखासे सुबुंफोरा दिनै गावनि लोगोरिजों मोजां सम हगारनो हागौ। केरियारनि सांग्रांथि केरियारआ राजखान्थिजों मोगा-मोगि जानायनिफ्राय गोजानाव था। गावनि खामानियाव गोसो हो। सावस्रिनि बोसोन सावस्रिनि थाखाय सानफ्रोमबो ब्याम एबा यगा खालामनाया गाहाम। तुला राशि दिनै गोदान जागायनाय आरो मोजां सोलायनायफोरनि सान जागोन। गावनि जिउ राहायारि आरो गावारि जिउआव सोलायनायनि थाखाय थियारि जा। धोन, केरियार, सोमोन्दो आरो सावस्रि मोनफ्रोमबो थासारियाव दावगानो थाखाय खाबुफोरखौ सिनाय आरो बोजबना लानाया गाहाम। वृश्चिक राशि दिनैनि साना सोलायनायजों बुंफबनाय जागोन। माखासे बिथांखिफोरा हरखाबै सोलायनो हागौ। गावनि लोगोरिजों जायखिजाया रोखोमनि दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। गुरै आखुखौ लाखि। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। गोनांथि जायोब्ला डक्टरजों सुबुरुन ला। नखरजों एसे सम हगारनाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन आरो गोसोआरि सुखु होगोन। धनु राशि नोंथाङा नुनो मोनगोन दि नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगासिनो दं। खैफोदनिफ्राय बारग'नो हानाय नोंथांनि गोहोनि सायाव फोथायनाय लाखि। नोंथांनि फोथायनाया नोंथांनि गोहो। सावस्रिनि समानथि सावस्रिनि बेलायाव गोहोखौ हमथाना लाखिनो थाखाय खामानि आरो जिरायनायनि गेजेराव गोरोबथाया गोनांथार। मकर राशि दिनैनि सानखौ बांसिन बाहायनो थाखाय सकारात्मक आरो सांग्रां था। नोंथाङा गोदान खाबुफोरखौ आजावनो खाबु मोनगोन। जाफुंसारनायनि राहा उदां गोसोजों जा आरो साननि बांसिन मुलाम्फा लानो थाखाय गावखौनो फोथायनाय लाखि। कुम्भ राशि
दिनै मोनसे सरासनस्रा सान जानो हागौ। जेबो गिदिर सोलायनायखौ आसा दाखालाम। खामानिजों सोमोन्दो गोनां होंगो दोंगोआव एसे बायनो हागौ। सावस्रि आरो न'खर गावनि सावस्रिनि सायाव नोजोर लाखि आरो गावनि न'खरनि बैसोगोरा सुबुंफोरखौ जोथोन ला। मीन राशि दिनैनि साना मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। मोजां मोनज्लायनायाव हारसिं सुबुंफोरा गावनि मावख' एबा थाखोआव गोदान मोजां मोनग्रा मोननो हागौ। रांखान्थि सामलायनाय रांखौ सोलोजों सामलाय। गोनांथि गैयै खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। गावखौनो बांद्राय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। अब्ला लोगोफोर, बियो दिनैनि 27 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहर। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।